बर' बिजोंखौ 1963 मायथाइनिफ्राय PSU दासिमबो जोङो गोजौ फरायसालि बेनिफ्राय कलेज बेनिफ्राय इउनिभार्सिटि गंब्रैयाव जों थिसननो हादों डिपार्टमेन्ट हिसाबै थिसननो हादों आरो जोंहा मोनसे थांखि दङ बे थांखि बायदियै जोङो मुलुगसोलोंसालियाव जोङो थिसननो हानाय आरो बेखौ मोनसे लिंक लेंगुवेज बानाय बेनिफ्राय जोङो दा साहित्य एकाडेमिनिफ्राय आदिकरि जोङो जेलानोखि BTC सुक्तियाव बेखौ 8थि फारियाव संबिजिरनि 8थि फारियाव सोफननायनि चान्सखौ मोनो एसिडआव जोंहा माखासे जों प्रजेक्ट मोनो दिनै भारतारि रावनि मादाव 22 रावनि मादाव बर' रावाबो मोनसे वान अफ दा अफिसियेल लेंगुवेज मोनसे बियो अफिसियेल लेंगुवेज जाबाय राव जाबाय दिनै गोजोनथाव बाथ्रा जे BTC सुक्तिनि गेजेरजों जोङो बर' रावखौ 8थि फारियाव सोफन्नो जोंहा बे खाबुखौ मोनदों आरो बेखौ जोङो उत्तर पुर्बान्चलाव सा सानजारि ओनसोलाव मोनसेल' जनजाति मोनसे ट्राइबेल राव जोङो 8थि फारियाव हाबनाय मोनसे राव बे सावथाल भाषाया आदिबासि भाषाया बेथ' बिहार आरो उरिष्या बा वेस्ट बेंगल खिन्थु सा सानजारि ओनसोलाव जों बर' रावा मोनसेल' ट्राइबेल लेंगुवेज हिसाबै रिकगनिसन मोननाय मोनसे राव आरो बे रावखौ गोसारहोनायाव जों बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि लोब्बा आफादफोर आरो माखासे सानसुमैफोर माखासे एकाडेमिसियानफोर बिसोरजों रायज्लायनानै जोङो बे रावखौ मारै गोसारहोनांगौ मारै फेहेरनांगौ एक्सपानसन मारै खालामनांगौ अफिसियेल लेंगुवेज हिसाबै मारै बाहायनांगौ जोङो 1983-85 मायथाइयाव जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ बेखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै अर्डिनेन्स होदोंमोन जों बे हिसाबै जोंहा मोनसे सुबिदा जादोंना जे 8थि फारियाव हाबनाय लोगो लोगो बियो अफिसियेल लेंगुवेज जाबाय आसामनि बियो पेरेलेल मोनसे अफिसियेल लेंगुवेज जों होनदोंमोन जे BTCआव पार्टिकुलारलि BTCआव बे बर' रावखौ अफिस काछारियाव बाहायनांगौ जेरोखोम बराक भेलियाव बेंगलिखौ बाहायो दा दिनैसिम जों नुनो मोनदों जे मावख'फ्राव आसाम गभर्नमेन्टनि मावख'फ्राव आरो साइनबर्डफ्राव बर' रावखौ लिरनो थाखाय खोब बिथांमोनहा बायो नाथाय जोङो दाबि दावा खालामबोबाय थादों जे बेखौ लिरनांगौ आरो जोङो जोंनि बर' रावारि अफिसारफ्रा बर' रावारि अफिसाव मावनायफ्रा बेखौ बाहायाबा सोर बाहायगोन लिंक लेंगुवेज हिसाबै बेखौ सोर बाहायगोन जोंनि सान्थौआ बेबायदि ओमफ्राय जों बर' थुनलाइ आफादा एपिलबो खालामबोबाय थादों आरो बिदि फैयै फैयै जोङो दा नुबाय जे जोङो बे रावखौ जोङो थांनाय बैरांगाव चिरां जिल्लानि बैरांगावनि जिथुनिखि एनुवेल कनफारेन्स बोसोरारि जथुमा बावहाय जोङो मोनसे थांखि नाजावो जे बे बर' रावा आप टु क्लास 10 10 थाखोसिम दंखायो जोंहा सेबानि आन्दाराव जोङो परिखा होनाय आनजाद होनायनि जोंहा स्कपखौ मोनदों खिन्थु बे रावखौ जोङो 12सिम लांनाय जोंहा मोनसे थांखि दङ बर' थुनलाइ आफादा बेखौ थांखि लादों आरो थांखि लानानै जोङो बेखौ माने गुबुन गुबुन जोङो बोसोरारि जथुम्मायाव गोथौयै सावरायनानै थान्दैमेलाव जोङो थांनाय गहपुर सेसनाव जोङो 58थि बर' थुनलाइ आफादनि बे सेसनाव जों मोनसे गोख्रों थांखि लादों जे बे रावखौ जोङो 12सिम लांनांगोन आरो जोङो मोनसे ट्रेन्सलेसन साब कमिटि दादों आरो बे ट्रेन्सलेसन साब कमिटिया अलरेडि आर्ट्स स्ट्रिमखौ बिजाबखौ होनो हाबाय जों साबमिटबो खालामबाय सेकेन्डारि काउन्सिलाव बेनिफ्राय 60% साइन्सआ जाबाय बेनिफ्राय अन्तत 45% माने कमार्सआ जाबाय दा जोङो माने सिरियेलि जोङो आर्ट्सखौ देग्लायनिफ्राय जोङो हायो नामा होननानै जोङो आसाम गभर्नमेन्टजों हाइ लेभेल मोनसे डिसकास खालामदोंमोन बेवहाय मन्त्रि MLA बिथांमोनहाबो दंमोन बे हिसाबै आगोलनि मिनिस्टारनि उनावहाय दानि गोदान मन्थ्रिया सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया भट्टाचार्यआ मोनसे गावनो माइनस खालामनानै एग्रि जाबाय मोनसे माने गनायथि होबाय जे बर' रावखौबो 12सिम 12 थाखोसिम लांनाय जासिगोन नेक्स्ट एकाडेमिक सेसन खिन्थु खोथा जाहैबाय लार्ज नाम्बार अफ माने फरायसालिया गोबां फरायसालि BTADनि गंब्रै बे डिस्ट्रिक्टआव दङ दा BTC एडमिनिस्ट्रेसन थानायखाय BTCनिफ्राय बिथांमोनहा अपिनियन बिदों आरो बे अपिनियन बिनाया थांनाय जुन मासाव बिदों दा जुन मासाव बिथांमोनहा थाब हरनांगौमोन हरनो हायाखै मानिबा टेकनिकेल जाहोनाव हायाखै
बिनि उनावहाय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे हाइ लेभेल मिटिं कमिशनारनि दैदेननायाव हाइ लेभेल मिटिं जादोंमोन आरो बे हाइ लेभेल मिटिङाव खुनु डिसिसनखौ होनो हायाखिसै अपिनियनखौ होनो हायाखिसै बेनिफ्राय जोङो नारसिनबाय थाबाय बिनि उनावहाय जोंहा डेलिगेट हाउसनि जोंहा डिसिसन दं सेन्ट्रेल एक्जिकिउटिभनि डिसिसन दं बे हिसाबै जोङो बिटिसिखौ होनबाय जे नोंथांमोना अपिनियनखौ थाब हरदो बिजाबखौ जोङो अलरेडि साफायबाय बेनि उनावहाय बिथांमोना एडुकेसन डाइरेक्टरेटआ बिथाङा लिंनानै माखासे स्टेक हल्डार दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' थुनलाइ आफाद आनिफ्राय माखासे राइटार्स एकाडेमि बेबायदिनो प्रिन्सिपाल ग्रुप्स अफ प्रिन्सिपाल एस'सियेट प्रफेसार बेनिफ्राय कलेज टिचार एस'सिएसन प्राइमारि टिचार एस'सिएसन आबो हारिमु आफाद बिदिनो लिंनानै थांनाय 3 अक्ट'बराव मोनसे हाइ लेभेल मिटिं बिटिसि सेक्रेटारियेटआव जादोंमोन बावहाय बिथांमोना डिसिसनखौ होनो हायाखिसै अपिनियनखौ होनो हायाखिसै आरो बिथांमोना बेखौ होनो हायैयाव जों बर' थुनलाइ आफादखौ नाना बाना माने फेसबुकआव बिदिनो बुंबाय आरो गुबुन गुबुन दल संगठनाबो बिदिनो बुंबाय जे मानो हादिया मानो माने 12सिम लांनो हादिया जों मोनसे पइन्टखौ बुंनांगोन जे जोंहा मोनसे दानि नेशनेल एडुकेसन पलिसि गोदान माने सोलोंथाइ खान्थि फैगासिनो दङ 2019 बावहाय माने माबा ड्राफ्ट होबाय बे ड्राफ्टआव लिरनाय दङ जे मोनथाम माबा जागोन प्राइमारि लेभेला मोननै जागोन बेनिफ्राय सेकेन्डारि स्टेज मोनथाम जागोन दा सेकेन्डारि स्टेजाव माबादि खालामदों बिथांमोना मेट्रिक परिखा थानाय नंला हायार सेकेन्डारि परिखा थाला आगोलाव माने ओरै 9, 10 मोनसे परिखा जायोमोन बे जाला दाना 9, 10, 11, 12 8टा सेमिस्टार जागोन मोनब्रै माने मोननै सेमिस्टार 8टा सेमिस्टार जागोन मोनसेल' रिजाल्ट जागोन आरो बे मोनसेल' रिजाल्ट जाहैयोब्ला अनलि इन 12 सार्टिफिकेट मोनगोन स्टुडेन्टफ्रा बेनिखायनो जायफोरनिखि नन ओइट शिड्युल लेंगुवेज बिथांमोनहा 8सिम थांगोन जोंहाथ' 10सिम दंखायो 10सिम दङबा जोङो बोखोनांगोन जोङो माने 12सिम लांनो थाखाय जोंहा थांखिबो दंखायो ओमफ्राय नेशनेल एडुकेसन पलिसियाव रोखायै बुंनाय दं 12सिम थांनाया बे माने एकदम माने बहाय प्रभिजनेलि दंखा मेन्डेटरि बेबायदि लिरनाय दं दा जोङो बे सान्सआवनो जोङो 12सिम लांनायनि थाखाय जोङो हायार सेकेन्डारिसिम लांनो थाखाय जोङो बे माबादों आरो दा हायार सेकेन्डारि लेभेलसिम थांनायाव बे इन्टिग्रेटेड कर्स जागोन बे इन्टिग्रेटेड कर्सआव स्टुडेन्टफ्रा फरायसाफ्रा मुलाम्फा जागोन सोरबा डाक्टार फरायनो नागिरबा जेरखम साइन्स लायोमोन दा इन्जिनियार फरायबा साइन्स लायोमोन बिथांमोना साइन्स लानानै थांनो हागोन सोरबा जुदि उकिल जानोबा बिथांमोनहा इन्टिग्रेटेड कर्स फरायनानै LLB लानो हागोन सोरबा जुदि टिचार जानोबा दाना मास्टार डिग्री सोरबा ग्रेजुवेट जाब्ला टिचार जानो हानाय नंला इन्टिग्रेटेड कर्सआव टिचारशिपनि बेवहाय कर्स लानांगोन दा बेबायदि मोनसे सुबिदा फैदों बे सुबिदा फैनायाव जों 12सिम लांनांगौ बेनिफ्राय जोङो मानगेट बिटिसि चिफजों सावरायनो थाखाय जोङो लाइजाम मोनसे होदोंमोन बिथाङा दासिमबो माबायाखै बेनिखायनो दाख्लै जोङो प्रेस रिलिज होनाय जाहैबाय प्रेस बिबुंथियाव जों बुंदों जे जोंनि जारिमिनखौ लिरदों जों बेनिफ्राय फिउचार बर' रावनि अबस्थाया मा जागोन बेखौ लिरनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादाबो होदों जोंनि आइजो आफादनिफ्रायबो नुदों प्राइमारि टिचार्सआबो होदों बे गासिबो बे स्टेक हल्डारफ्रा गासिबो बिथांमोननो 12सिम थांनांगौ होननानै बुंदों दा अपिनियनखौ उइ वान अपिनियन फ्रम बिटिसि जोङो अपिनियनल' नांगौ आसाम गभर्नमेन्टआ रेडिखा इमप्लिमेन्ट खालामनो गतिके जोंहा बेवहाय कन्ट्रभारसि जानांगौ जेबो खोथा गैया आरो नेशनेल एडुकेसन पलिसिजों जोङो गोदान सोलोंथाइ खान्थिजों खारोब्लासो जोङो हयथ' बे रावा जों जिहेतु गुणगत शिक्षा होनदों क्वालिटि अफ एडुकेसन होनदों बे क्वालिटि एडुकेसनखौ जों मोनगोन होननानै जों सानो खारन बेवहाय बुंनांगौआ बेनो जे सोरबा जे बर' मिडियाम फरायनानै माने मानसि गिदिर जाहैया बर' मिडियाम फरायनाय इंलिस मिडियाम फरायबासो मानसि गिदिर जायो बे खोथा नङा बर' मिडियाम असमिया मिडियाम बेंगलि मिडियाम फरायनानै दिनै सिभिल सार्भिस मोनदों इन्जिनियार जादों IIT इन्जिनियार जादों डक्टर जादों बेबायदि अनेक जोङो क्वालिटि एडुकेसनखौ होनो हागोन आरो बिमानि रावजों थाङोबा क्वालिटि एडुकेसना फैगोन जों बेखौनो साननानैनो जोङो बुंदों जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ बेखौ प्रभिजनेलि मानिबाय बड'लेण्ड अट'नमास बड'लेण्ड काउन्सिला बिटिसिआ जास्ट अपिनियनल' हरनांगौ जे
माने बेवहाय 12सिम लांनायाव जों हाबो दा बेयाव जोङो दङ आरो जोङो एपिल खालामो बिटिसिआ थाबैनो बेखौ अपिनियनखौ हरगोन आरो बे अपिनियना हरोबा जों निउ एडुकेसन पलिसि नेशनेल एडुकेसन पलिसिनि जिथुनिखि मेन्डेट बेजों खारफानो हागोन आसा ओमफ्राय दाथ' बे बर' मिया बिश्वजित दैमारि बिटिसिनि जानानै जे बेखौ सावरायबावनांगौ रायलायबावनांगौ होननानै दोङो होनना बुंदों बेबायदि माने रायलायबावनांगौ दोङो होननानै सारा सानो नामा दा बेबायदि टाइम पिरियडनि गेजेराव जों हरनो हाया बे बेलायाव जोङो सावरायनांगौ साना मानो होनना बुङोबा आसाम गभर्नमेन्टआ अलरेडि बिथांमोना अपिनियनखौ होखाबाय जे वी आर रेडि टु इमप्लिमेन्ट जोङो 12सिम लांनायाव जाबाय बेवहाय जास्ट माने बिटिसिआ मा उसुबिदा मोनखो जे बेखौ अपिनियनखौ मानो हरनो बागोन दा थारमाने जों नुनो मोनदों जे नेशनेल एडुकेशन पलिसि एज अन 31 डिसेम्बर जुदि स्कुला प्रभिन्सियेलाइज जाजोबाबा भेन्सार स्कुला लाजायाबा भेकेन्ट पस्टफ्रा जायाब्ला गासिबो बे एलिमिनेट जाजोबगोन खारन 2020नि उनाव नेशनेल एडुकेशन पलिसि फैगोन 2023नि उनाव जि कलेजानोखि 2000 स्टुडेन्ट जाया जि कलेजावनोखि 5000 स्टुडेन्ट जाया बे कलेज विल बी एलिमिनेटेड आरोबाव बिएड कलेज थानाय नङा हायार सेकेन्डारि थानाय नङा जुनियर कलेज थाया गतिके बे एज पार दिस नेशनेल एडुकेशन पलिसि जों बुंदों जे जोंहा बेवहाय नेनो सम गैया खारन नै समफोरनिफ्राय माने एसेम्बलि दङ उइन्टार सेसन जागोन बे उइन्टार सेसनाव फाइनाल डिसिसनखौ बिथांमोना लागोन आरो आसाम गभर्नमेन्टआ अलरेडि बिथांमोनहा नेशनेल एडुकेशन पलिसिनि जिथु कमिटि दादों एक्सपार्ट कमिटि बावहाय बिथांमोनहा अपिनियनखौ हरखाबाय जे माने आसामाव स्टेट लेभेलाव माने चिफ मिनिस्टार विल बि दि चेयारपार्सन बेवहाय माने रायजिक शिक्षा बोर्ड जागोन सेन्ट्रेलाव माने प्राइम मिनिस्टार विल बि दि चेयारमेन बेनिफ्राय बिटिसि हट एबाउट बिटिसि जों होनदों बिटिसिआव एडुकेशन सोलोंथाइ बिफाननि इएम बा बिटिसि चिफ बा डेपुटि कमिशनार हि विल बि दि चेयारमेन टु लुक आफ्टार दा इश्युस दा बेबायदि मोनसे जोङो साजेसन होदों जेरोखोम रायजिक